तिनियो जों एडिसि सरकार सुबुंमानि प्राय 3.5 मास मिसिङाव जों दिनै एडिसि सरकार बायखिये जुनाल हইते जों कुरमा गावसभानि 2 नम्बर वार्ड गोविंद पाराव जों दिनियो तं बलानि हिचिनै दङ आ तं बलाय थिया जों जत्र जों पहिलाबो त्रिपुरा मथानि हইते जों तं आजां हुए माने जों बलायमै हा जों बिस कांगोफो जों बदेखेन त्रे स्किनफो जों काहामखे पारानि बो ए जों बलाय लालायनाय आरो इहे जत्रनो कुपर थाङै दिनै महाराजनि तुदुलमा दिनै त्रिपुरा मथानो बारे खाकसम हामबाय मासाव दिनै जों बदेखेन चिन बा पान्दाव जों ब्रेरनो तं रिमन बा पान्दाव हामबाय इनखे तेके हा के ब्रेरनो के हा सिसा समो ब्रेरनो समो के ब्रेके मले तियो नानो जे महाराजनि तुदुलमा बायखे के हा चिने दिसा हाफाङो फायो बमखे के हा तंनि बा ओ हिने नानि बा असनाम ये रियो मनो नानि मुखावला ब्रेके मातो के हा सिसा साकनार मेकल जाने chúng ta sắm bài nó chúng khác sai mà tổng ha tung mày mỏ इनके तो इनके महाराज नो नांगले ब्रेकिंग जरा बनो माने गाहाम या फैने हम या मोया फैने बसिसा साकना जों मारानो बारखे खाकसमा हामबाया फैनाय तिनि सं बिनि बा पान्दाव जे बंतु दुलमा बायखिये बीजेपी सरकार सालो तंथियो तिनियो त्रिपुरा मथा बाय बंतु दुलमा बायखिये सारा त्रिपुराव विदेशी सरकार बमैहा बनि बा पान्दा सुखो बक्तुरखो ब्रिरना रिमैहा हामबाय गासिन जरा नो काउपायने